खुलुमबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि। थुनलाइयारि खन्थाइ बिबार हानजानि मोनसे फोसावनाय। मानाव गेदेर थांनाय बर' बिजों सान 18 मे खालारखालि थुनलाइयारि हानजा खन्थाइ बिबारा मोनसे जर'खा अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। खन्थाइनि आयदाया जादोंमोन बिमा राव। बै बादायलायनायनि देरहागिरिफोरनि मुङा जाबाय फारियै सेथियाव सनितपुरनि निहोर नार्जारि, नैथियाव क'क्राझारनि अनसुमा मुसाहारि, थामथियाव बिस्वनाथनि जोंथिमा बसुमतारि आरो बाक्सानि बैकुन्ठ मुसाहारि। देरहागिरि बिथांमोननिसिम खन्थाइ बिबार हानजाया गाहाम हामलायनाय जासिहरदों। देरहागिरि बिथांमोननो माननि बान्था महरै बिजाब बावहरनाय जागोन होनना जोंनिसिम फोरमायहरदों। खन्थाइ बिबार हानजानि गाहाय सामलायगिरि दिपेन चन्द्र बर'। वाट्सएप अनजिमा 9101638654। गोजोन्थों।